खुलुमबाय सनाफोर दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायहरलायबाय आरो ना नायलांदोलाय अननानै गामियाव थांनाय भिडिअखौनो एसे देखायलांसैलाय आरो ना थ' नायलांबाय था फुबाय थादो जोंजों लोगोसे गामियाव जमा थांसैलाय आरो ना आगे हमखो गामियाव थांनो ओंखारदों दिनै सानदे नालाय फिसाखौ दसे बिबैनाव लानानै फैनोसै आरो ना जेरावबो थांनो मोना नालाय ओंखायनो नै ओंखारबाय मारै फैनो ओइ सा धालाय होदों नै सान्दुं गैया बोरैबा दोहो दोहोथार दिनानो थ' नायलांबाय था सनाफोर दिनै अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा दिनै ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय ओंखारबाय नै थांसै नाराबारि होननाय जायगा मोनबाय जोंना ओरै हाबलांनांगौ नैबे टट' थांनायथिं माबा लादों मेथाइ मेला सोलिगासिनो सोरनि थाङो सफैबाय जोंहा बेनाव ना थान्दा लोंदों थान्दा इलाय सोरनि हाबानि बेलाय सफैबाय दसे थान्दा लोंबाय एबार ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामसै आरो ना बिजावजालियाबो माबायाव थांदों महामायाव थांदों बेवायबो ओमफ्राय संनानै दोनसै आङो ना ओंख्रि ना मा नामोनलाय बियो ना बवालि ओमफ्राय बोराया खुसिया गोदागासिनो दं आरो ना न'नि फुख्रिनि सारदोंनो मैया बेखौनो दोनदोंमोन नालाय बेखौनो जानोसै मैथाजों संसै ना बवालिखौ ओमफ्रायो खुसियाखौ अन्थाइ बाजाब होनानै संसै नाया नै मा बुस्थु बेलाय जिरायदो माखासे एवखांबाय ओरै एवबावगासिनो दङ नै सामब्राम आरि हाना लाखाजोब्बाय खुसियाखौबो गोदाखांबाय नै बोराया मटरानो दावरावथार जोंना जि दावराव खोनायो मटरा मैथाजों नाजों ओंख्रियाबो मोनसै नै आंना नाजों माबाजों मैथाजों ओरै दालि रुबाय ओरै आंना फिसालाया नै थाइजौ लाबोदों थाइजौ जानोसै जोंहा एबार खुसिया एवलायबाय नै सामब्रामखौ बारा खामहोआसै आरो ना खुसियाजोंनो एवैनो खामलांखागोन नालाय ओंखायनो दालियाबो गोदौगासिनो अन्थाइ बाजाब होनानै संसै थाइजौ जानोसै नै जा थाइजौ बाराबो नै जि बारदों आबैनो बानलुखौसो होजोबदों नै थाइजौआनो गैलाना न'निया सिरिजोब्बाय जोंना गोथाव गोखै गैया बारा थाइजौ ओंखाम ओंखाम बायदिसो जाखायो जा बरिया जाबाय नै आंना
माबाया फिसाया अन्थाइ बाजाब होनसै एबार ओंखाम जागोनसै आङो बिसोरा बेरायहैबाय बिफामोना ओमफ्राय आं जागोननानै लानोसै बिबै लानायावनो गरमथार जि बार बारगासिनो बार बारबाबो हम हम गरमथार दालिखौ जायासै आं नै खुसिया ओमफ्रायो ना लाजोब्बाय लागाय लाथाय नैबाय ना बाथोन जानोसै गुदुंथार गरमाव आरो गुदुं गुदुं थाइजौ जानाया हाथाय खोजोब्बाय खुसिया मावजियानो डिस्टार्ब थार मेव मेव मेवनो जा मावजि दं जोंना न'आव गामियाव बिजावजालिमोनाबो सफैथ'वाखै दाबो महामायाव थांदों आरो ना मेला जागासिनो दंना महामायाव आं जाखांबाय दसे जिरायबाय गुमैमोन फैबाथाय खुरनानै होनसै आरोना सासे गेलेगासिनो नै बिदानि गारिजों गेलेगासिनो बेरायदों जोंहा ना बिबैया ओंखाम जानो नागिरदों दासो माइब्रा जानायखाय उखैथ'वाखैमोननो आंखौ जागोन थिनायखाय जाबाय आरोना आङो गथ'फोरखौबो हारसिं आगारजाया नै लामाया फुख्रि गोजाना लामा सेर सेर ओंखायनो थाइजौ गोखै बिराद मोजां मोनो बियो जाखांबायानो दानि बिदा अजया माबानानै होदोंमोन लागायनानै थावबो जासिगोनदां नै जि बार बारगासिनो खोनाया थांफिनो गाबोन स्कुल दङलाय ना हर थालांनो लुबैबाबो मोनाहाय फिसाफोरनि थाखायनो जाया न'आबो खालि जायो ओइ हनै बिमायंनिखौ दाननो गावसो दलद थाया होनबायना अखा फैफिनबाय जों न'आ हागोन ना हाया अखायाबो जि खोरोमदावलाबायगासिनो दासो लोगो मोनबाय बे लोगोखौ अबाव थाङामोन नोंदिया सानैजों खि एरख'लायनाय लोगो फैबाथाय सानैजों जि सोंलायबाय थायो लंपेन्टआ खुहैदोब्रा माबायदि गरमाव आंखौ सिनायदोंना लोगोफोर होनलाय ओंखाम जाबाय नै जोंना जाइलारामा बिबथै बियादै ओंखाम जादों नै